राजनितियाव थाग्राफ्रा इसोरनि हाबा मावनो हायो ना हाया बा मावजायो ना मावजाया गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन। बिथांनि कमेन्टआ बेबादिमोन, राजनितियाव थाग्राफ्रा इसोरनि हाबा मावजायो ना मावजाया बा मावनो हायो ना मावनो हाया। जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, नोंथांखौ आं हामबाय होनो फोरबोनि मुङै मोनसे मोजां कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय इसोरा नोंथांनि जिबनाव गेदेरफोर आशीर्बादखौ लाबोथों। फै अब्लालाय जों बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ जोङो दसे सम नायनि। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। आङो सिगांग्रो फरायगोन 1 तिमथि 3:1निफ्राय आङो 7 पदसिमखौ फरायलांगोन। गोजौआव लिरनाय दङ, गिर्जानि दैदेनग्राफोर, बे बाथ्राया नंथारगौ। सोरबा गिर्जानि दैदेनग्रा जानो हास्थायब्ला बे मोजां हाबाखौ हास्थायो। बेनिखायनो गिर्जानि दैदेनग्राया सोंखारि जाथावै सासेल' हिन्जावनि बिसाय, फेयै, थद गोनां, आइदोब गोनां, आलासि सानग्रा, फोरोंनो गोरों, द्राखा बिदै नङाब्ला बुज्लायनायाव गोसो होयि, गुरै, नांज्लायै, थाखा लुबैयै, गावनि न'खरखौ मोजाङै बेंनो गोरों, मानिजाथाव जानाय, मानिनो गोरों बिसाफोर जानो नांगौ। सोरबा गावनि न'खरखौ बेंनो रोङाब्ला बियो माबोरै इसोरनि गिर्जानि थाखाय गोसो होनो? बियो फोथायनायाव गोगोम जानो नांगोन, अब्लासो बियो दुबगां जानानै सैताननि आन्जाराव गोग्लैनाय नङा। गिर्जानि मानसिफोरनि बाहेराबो गुबुनफोरजों मोजां मान गोनां जानो नांगौ। बियो सोंखारि जानाय आरो सैताननि देवलेङाव गोग्लैयै बादि। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, इसोरनि गोथां रावा बुंदों, सोरबाया गिर्जानि दैदेनग्रा जायोब्ला बेनाव बेबादि गुनफ्रा थानो नांगोन। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, जोङो सोंखारि जायै जानो नांगोन। जोङो थाखा फैसायाव गोसो होयै, नांज्लाय खमज्लायाव गोसो होयै, बुज्लायनायाव गोसो होयै जोङो जानो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो सिगांग्रो गावनि न'खरखौ जोङो मोजाङै बेंनो गोरों जोङो जानो नांगोन आरो जोङो फोथायनायाव गोगोम जानो नांगोन। अब्लासोनो जोङो दुबगां जानानै सैताननि आन्जाराव जोङो गोग्लैनाय नङा। जोङो दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर, जायखौ जोङो राजनितिक होननानै बुङो, जोङो बेयाव गावजों गाव थगायज्लायनाय, गावजों गाव रायखोमाज्लायनाय, गावजों गाव बखिज्लायनाय, गोबां रोखोमनि लांसुनियाफोरखौ जोङो राजनितिकआव नुयो, जायनि गेजेरजों समनि गेजेराव गोबां मण्डलिफ्रा गावफुलांबाय आरो गोबां मानसिफोरनि जिबना इसोरनिफ्राय गोजानाव थांबाय आरो दासिमबो दङ। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, इसोरा जोंनो जेरैबायदि मिथिहोदों, जोङो बेबायदि जानाया मोजां। बेनिखायनो गितफोरनि बिलाइ 1:1 बेबादि लिरनाय दङ, बे मानसिया साबाय जाय दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों, बेबादि मानसिया साबाय जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै आरो निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै। बेबादि मानसिखौसो इसोरनि गोथां रावा बुंदों साबाय होननानै आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, राजनितियाव थाग्राफ्रा इसोरनि खामानि मावनो हायो ना हाया बा मावजायो ना मावजाया। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय जोङो खोनाबाय, जोङो तिमथिनि बिलाइनिफ्राय लोगोसे गितफोरनि बिलाइनिफ्राय जोङो खोनाबाय।
बे आयदाखौ लानानै आं बेखौनो बुंनो नागिरदों आंनि अनजाग्राफोर जों गासै आयदायाव मावनायाव फोथायनायाव खुलुमनायाव जानायाव लोंनायाव गासै बिसयाव जोङो सोंखारि जायै जानाया मोजां आरो बाइबेला बेखौनो जोंनो मिथिहोदों। जोबथारनायाव जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन आङो नोंथांखौ हामबाय होनसै। आङो बे आयदाखौ लानानै बेखौनो आङो बुंनो नागिरदों जोङो गिर्जानि दैदेनगिरिफ्रा आरो गिर्जानि लिडारफ्रा जोङो दाय गैयै जानाया मोजां आरो जोङो हायोब्ला बे गासैबोनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जेन' जोंखौ नायनानै गोबां मानसिया सौथुयै बादि